खेबनै खेब लद खेबनै होनानै लद बलदार जानो बलदारावनो होदो ज्राव लाबसैलाय हमजोंसैलाय बसफ्रा जोंना देनजारसो लागादा लोहाबदा बसफोर खन'मा लाङाबानो नायाबो थाङा गिबावा बलदार सोमावबो गिबावा थौबाय थांखैलाय बावसिन लाहाबनो हादोंथ' एबार बावसिन लाहाबनो हादों मासे लाबोथारबाय एबार खाजोबो लोगोनि बे हमनायखौबो खोनाजोबो बलदारानो रोजालै लासै लासै लांखां नङाबा नायानो फैफाजोबो उल्थासो फैयो जेरै खन'जों बिदिसो फैयो नाया गानाखैलै भिडिअ खालामना हनै ना लाहाबनायखौ ना लाहाबना भिडिअ खालामना नाखौ मोनदों सां ओरै माबा जाजोब्बायसो नारलांनाय जाबायना मोजां दङलै थेंगोना फोरो होद खान्थायाबो जाजायालै बांद्राय बुरजा जाबासो माबायो गियो फैयो औ जों गामियावहाय थानाय बुस्थुमोन हस्टेलाइज जा बुरजा मोनदों ना गांथेफा गोजा जों गामि बिलोआव जानानै मानसिया हस्टेलाइज जाना ना हाबैनो जाजायानोलै हजम जानो फेयोनो